लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बयखौबो फोरोंनो थाबाय नै जोंहा गोदानै दाउ फिसा लाबोसिगोन फार्माव नै बिदि न' बनायनांगौ आरो नैया लोगोफोर थान्दा बोथोर नालाय दा सफैगोन दाउआ नै माबा बदो गादगुन्दै फुरा न' बायदि जाखाबाय आरो नै नायनि मोखांखौ एसे मानसि गोसोमजों लाइन गैयैजों खोमसिजों गोसोम नुखाबायहाय मोनब्रै बडि बनायदो